जोंहा नै मैगं गायनो हालेवबाय मैगं फोनोसै मुला मा बुंनाय जायो मुला लाइ दुन्दिया एसे बे खलबसेयावनो जाग्रोनोसै लावग' खय फिन एवखो नोङो फिनथाम ओमफ्राय खय फिन एवखो नोंलाय नै सनाफोर नैबेहाय आं आइमोननि हायाव ना जायगायावनो नालाय आङो फंबायनि हायाव सबाय बिमा गायदोंमोन गैला नै सनाफोर थैजोब्बाय गासिबो आंनि बागाना नै जि मोजां थायहांजोब्बायमोन जोगोनार खुमब्रा गासिबो नै जिंखाया थाइसे थाइनै मोनजागोन खोमा सेस नस्थ' जाजोब्बाय नै एसे थाइबेंआबो जि थाइबायमोन सनाफोर गैला नै नस्थ' जाजोब्बाय जि थाइख्रिबायमोन अखाजोंनो धंस' जाजोबदों गासिबो नै जिंखाफ्रा थाइसे थाइनै थायफिनदों मोनजागोन ना मागोनथाय खुमब्रायाथ' जि गोलाव गोलाव थायबायमोन गैला नै धंस' जाजोब्बाय आंनि मैगं बागान गायफैनायफ्रा नै माबायासो थैहां थैहां जादोंमोन फाथोआसो नै सनाफोर जि मोजां जाफिनबाय नै फाथोआ नारजि मोनजासिगोन नारजि ओंख्रि नारजि नायलांदो नै आंनि बागान गायनायखौ गैला नै गोदान गोदान गायनानै होफिनदो दै लोमो नालाय जायगाया दैजोंनो दंस' जाजोबदों दे जोंहा बनानो दैज्लां बायनायजों जोबनायजों सनाफोर नै मानसि बुरजा जानायनि नालाय बेसेबांबा न' गंसे बायनानै सिननानै दोनो जोंहा बिदिनो 15,000 16,000नि बन बायनोसै सिननोसै ओमफ्राय नै बे जोब्बाय नालाय दा न'नि बे खुन्थुम खुन्थाम बे न'नि आगोलनि साथारिंनि आग्लायनाय गाजोल गोनां बाख्ला बुख्ला बेफोरखौसो बुथुमजोब्बाय सिननांगौआबो दंबावो थयबाबो बेखौ जनग्रोनोसै होननानै गोरान आराम रोहो रोहो जोंथारो अबेबा सालनि अबेबा माबानि लावग'आबो नै होख्लायलायबाय जोंहा बन सिननाया थोआ बनानो गिलु बालु नांगौ गज' गज'खौ माबानानै दोनहैग्रोबाय रोगानानै फोरानहैनोसै सिलायाव खावसे फोरानबाय माबायाव खावसे फोरानजोब्बाय बेहायबो फोरानबाय जोंहा सिलायावबो नै जायगा थोला नालाय बेहायबो खावसे फोरानबाय जि मोजां जोङो रोहो रोहो गासिबो अखा सिजोब्बाय खावसे नांबाय दहाय अखा सिबाय नालाय बेखौ दैखांनानै दोनसै फोरानबाय एसे दा अखा हालायबाय नै दुंग्रा दुंग्रा जमा जमि जाजोब्बाय मेंलायलायोसो खामानियानो जोबा गाजोल गुजोल जोबथार उन्दैफोरखौ बादा होबाबो फैबावोसो बेजोंनो आयु जानला मोनला मिस्थ्रिफोर मावनानै गालांलाबायनाय देहा सुख गैयैजों बोरैबा मोनथारदां होबाय आङो लाव बिफां गायनोसै लाव गायनोसै जावग्लिनोसै जावग्लिनानै दोनगोन एसे गोबोरखि होनोसै सिङाव गायनोसै ओमफ्राय गनै गनैबाबो जागोनदां
아이고 그냥 시작 아야는 लाव देनां रज'बा खोन्थानानै होनाय जागोन नोंसोरनोबो रायजोफोर लाव बिफां गायबाय बेखौ ओरै दोना होनांसिगोन ना लावखौ गाबोन दिनै मोना मोनासो गायनांगौ होननायखायसो मोना मोना गायबाय आङो रायजोफोर मोना मोना गायबासो मोजां जायोनो माथो मैगङा ओइ जोंहा मोनाबाबो न' सुबाय गाबोन बियायंनि बार्थडे दं नालाय ओंखाम संग्राखौ सुनानै दोनखाजोबबाय हास्लाबा नालाय फुङाव नै साफा खालामजोबबाय ओंखाम संग्रा गेग्रेबखौ नाय जोंनि ओंखाम संग्राया माबायदि नै अदालजों संग्राया बेखौथ' देखायबाय थानाय जाखायो नोंथांमोननोबो दालि जहल जानोसै माबालाय फाथो एवनाय सिबुं एवनाय ओइ जमिखा ओइ जमिया डिस्टार्ब खालामबाय थायो मैखुन एवनाय ना बाथोन जानोसै जमिया बिराद डिस्टार्ब बियो जानाय लोंनाय नेमु सेमसै दाना नै फरायनोसै जानो नायलांदो सनाफोर सोरबाफोर आंनि गोदानाव चेनेलाव गोदानै हाबदोंबा अननानै लाइक खालाम साबस्क्राइब खालाम कमेन्ट खालाम जेबो दालि जहल ना बाथोनल' दिनै जेबो गोथाव गैया बानलु आंथ'